Aronai film production ni bannerआव दिहुनजानाय सानजानां सावथुननि ट्रेलारखौ Aronai film production YouTube चेनेलाव हगारनानै होबाय। बै समखौ जोंनि मोनसे गोथै जारिमिन होननानै साननानै लादो। हाथरखि सना लखिमपुर जिल्लानि जाखांफुनाय प्रडिउसार अनजालु बसुमतारीनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों बे बोसोरावबो गोदानै फैनो गोनां सापना हामना प्रबिन मैथा बर'नि लिरनाय आरो डिरेक्सन होनायाव सानजारां सावथुना आबुं महर मोनबाय आरो बे सानजारां सावथुननि ट्रेलारखौ आर'नाइ फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव हगारनानै होबाय। दा बे समा मोनसे गोथां जारिमिन सुजुनायनि सम, जाय जारिमिनखौ नायनानै जोंनि उन जोलैया गोथों लामाजों आगान सुरलांनो हायो। आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव जागायनायनिफ्राय दासिम आर'नाइ, आगर गैयै आर'नाइ, दावखा बिदै, सानबोलावरि आरो बे बोसोरावबो फैनो गोनां सानजारां सावथुना दिहुनजाबाय। थांनाय समफोराव आर'नाइ फिल्म प्रडाक्शना दिहुनबोनाय आर'नाइ, आगर गैयै आर'नाइ, दावखा बिदै, सानबोलावरि बायदियाव जेरैबायदि अनसायनाय मोन्दोंमोन बेबादिनो अनसायनाय मोनगोननि मिजिं थिदों प्रडिउसार अनजालु बसुमतारीया। बे सानजारां सावथुनाव सोरां नार्जारी, फुजा प्रबिन मैथा, समायना, मन्दिना, रन्जित, बिरमल, जनुमि, देबिना, देबिकाजों लोगोसे गोबां गोदान गोजाम महरगिरिनि एक्टिं खालामनायखौ नुनो मोनगोन। सानजारां सावथुनखौ फैगौ 16 आगस्तखालि धेमाजि जिल्लानि सिमेन्ट साफरियाव थानाय एसबि बर' गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवनाय जागोन। थारैनो बे सानजारां सावथुनाव दानि लाइमोनफोरनि गेजेराव सोलिफुबाय थानाय ड्राग्स बाहायनाय आरो हारिजों हारि मुगैलायनाय, नासयलायनाय, फोथायलायनाय गैयै आरो ट्रेजेडि, कमेडि, एक्शन आरो रमान्टिकजों बुंफबनाय। गोसो गुदुं सावथुन दिन्थिगिरि नोंथांमोना 8753934314 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हासिगोन।